सिबिनां बड' बिनि सावथुन गोसोखौ गोजोनग्लाय होनो हाग्रा रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिनानाव नोंथांमोन, नै जोंहा दायो टिकेट काउन्टाराव टिकेट मास्टारा थैसोमखौ सावथुननि टिकेटखौ होगासिनो दं। फै रायजोफोर फै, बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे श्री श्री दुर्गा फुजा पानसपुर इउथ क्लाबखौ हेफाजाब होफै। फै, थैसोम 2नि सावथुनखौ दायो जोंहा सेथि श' दिन्थिनो थाखाय रेडि जाबाय। जाय बिथांमोना टिकेट लायाखै, थाब थाब फैना टिकेटखौ लाफैनो हासिगौ। थैसोम 2, फै रायजोफोर फै। दाब दाब जायगायाव मुं मोनबोनाय, दिल्ली, मुम्बाइ, बेंगलर, चेन्नाइ, कलकाता, चाइनायाव देखायजानाय थैसोम 2 सावथुना पाटासपुरनि लांगोना मोखाङाव दायो सेथि श'नि टिकेट काउन्टाराव टिकेटखौ होगासिनो दं। टिकेट, टिकेट, थैसोम 2, थैसोम 2, थैसोम 2, फै रायजोफोर फै। थैसोम 2, टिकेट, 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 थैसोम 2। बिराद मोजां, बिराद गोजान गोजान जायगायाव देखायबाय, बिराद मोजां थैसोम 2। फै रायजोफोर फै, नायफै, नायफै थैसोम 2, फै, फै थैसोम 2, थैसोम 2, फै। नै थैसोम 2नि टिकेट होगासिनो दं टिकेट काउन्टाराव, नोंथांमोना टिकेटखौ लाफैनो हासिगौ। थ' गाइसमोन, टिकेट काउन्टाराव टिकेट होगासिनो दं दै। दा जोंहा थैसोम 2 फिल्मखौ दिनै देखायगोन, दुर्गा फुजा बाटासिपुर। नै जोंनि दायो सेथि श'नि टिकेटखौ होगासिनो दं, मानसिफ्रा लोब लोब फैदों नायनो। नै दिनै जोंहा नैथि सान, जोंहा सानथाम जायो दुर्गा फुजाया। दिनै जोंहा 120 आरो 50, माबा 80 थाखा आरो 120। औ। बोराय बुरैनिखौ 100। हा। बोरायल' बुरैल' नायफेराखैबो। 80, 80। थैसोम 2 सावथुननि नोंथांमोन टिकेट होगासिनो दं। दिनै जोंहा फुजाया माने नैथि सान नालाय, दिनै थैसोम 2खौ देखायगोन, ओमफ्राय दायो माने सेथि श' देखायसिगोन। थ' नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। मा मा देखायनो हायो देखायलांबाय थानो। ভিৰটো মই ক'তো দেখা নাই। গোটেই ঢেকীয়াজুলি সমষ্টিত ঘূৰিলোঁ আৰু ইয়াত ক্ৰাউডটো একদম এনজয় কৰি আছে, মই গম পাইছোঁ। ঠিক আছে, সকলোকে দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা, জ্যেষ্ঠসকলক প্ৰণাম আৰু কনিষ্ঠসকলক আশীৰ্বাদ। খুব এনজয় কৰক, খুব ভালকে থাকক, মৰম স্নেহৰ মাজত থাকক, মা দেউতাক আদৰ কৰি থাকক আৰু দেৱীৰ আশীৰ্বাদ পাই থাকক। ধন্যবাদ। सिगाङाव थैसोम 2, फैनायबो फै, बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे श्री श्री दुर्गा फुजा इयुथ क्लाब बादासिपुर श्री श्री दुर्गा फुजा इयुथ क्लाबखौ हेफाजाब होफै। बेसेबांबा गोजान जायगायाव जोनोम मोननाय, बयजोंबो मुं मोनबोनाय, मुंदांखा जाबोनाय थैसोम 2 सावथुना दिनै बादासिपुरनि लांगोना मोखाङाव सेथि श' आगान सुरबाय। फै रायजोफोर फै, दायो सेथि श'नि टिकेटखौ टिकेट काउन्टाराव टिकेट मास्टारा होगासिनो दं। गोजोन्थों।